बे ललिपप बाखि गोल्डन पेकेज मोनगोन गभर्नमेन्टआ बर्थमान बेनिखायनो टार्म्स जोबैनि सिगां बिथाङा बे खामानिखौ मावलांनो लुबैदों जब अपरचुनिटिखौ रायजो राजा मोनगोन ना मोना बेनि गेरेन्टि गैया खिन्थु बिथाङा नंगौ बर्थमाननि समावहाय कम्पेनसेसन मोननायाव साननैसो गोजोनगोन नाथाय मोनखांनायनि उनाव लुबैब्लाबो गाबख्रावबाबो खहा जाब्लाबो बेनि इम्पेक्टआ जेब्ला नोंथांमोना नुगोन अब्ला नोंथांमोना बे खोथाखौ होसिख्रावबाबो खुनु लाब जानाय नङा सम थासेयाव जुदि बेखौ थिक खालामाबा खिन्थु उनावहाय बेखौ आरो फोसाबनो हानाया इम्पसिबल কোনো মানুহৰ নহয় আমাৰ ইয়াৰ কাৰ্বি নাগা মানুহৰ আদিবাসী মানুহৰ নহয় 92% মাটি বোলে গভৰ্নমেন্ট মাটি হয় আমিতো গম পাই আছিলো 6 শিডিউল মতে আমি এখন সংবিধান পাইছো তাৰ মতে আমাৰ বেসিক ৰেভিনিউটো আমাৰ গাঁওবুঢ়া আমাৰ ট্ৰেডিশনাল নিয়ম মতে চলে তো আমাৰ যে মাটি লব আমি গমে নাপাওঁ আৰু চৰকাৰৰ এটা প্ৰথম দায়িত্ব আছিল project ahile amak kobo lage there is an act land acquisition act koine ekta ase de tate ase transparency number 1 number 2 hoise ami khan land valuation poila ami khan ke kobo lage iman dibole ase ami khan laga beneficiary list to paper gazette of india te publish koribo lage niyom te mati malik kun kun ase aji to kitu dia nai to takhan এতিয়া আমাৰ বিলাক ইটো কম্পনসেশনে নালাগে আৰু আমাৰটো ইটো এনচেষ্ট্ৰাল হোমটো আমাৰ ইটো এৰিব নহয় কৈ বলে আমাৰ বিলাক ডিসিশন লোৱা হৈছে সব মানুহ বস্তি ৰেডি হ'ব লাগে নাদিম আমিতো মাটি ছাড়িব নহয় আমি কম্পনসেশন নালাগে ক'বলৈ হিমাত থাকিব লাগে নহ'লে এনেকা বহি কানে কৰি থাকিলে একো নহ'ব इन्ट्र'आव होनाय भिडिअ'आ मानि होननानै नोंथांमोना एक्चुअलि कनफिउज जानो हानाय आं क्लियार खालामना होनो लुगैयो जिहेतु दासान्दि जों नुगासिनो जोंनि बिटिआरआवबो बेबायदि मोनसे प्रजेक्टखौ लानानैहाय मोनसे दुंहाव थासारिखौनो होननांसिगोन जिहेतु बेवहाय विलिंनेस थायैनि बाथ्रा फैदों आरो प्रजेक्टखौहाय जोंनि थाखाय गोनांथि नंगौना नङा नैबेनि थाखाय गोबां खोथा सावरायलायनाय जागासिनो दङ दा बेहाय गोबां पिक्चार्सफोरा दिनै क्लियार जाफैदों लासै लासै आरो बे खोथाखौ जोङो मुख'नांगोन जे बे जिथु इन्ट्र' होनाय भिडिअ नैबे कार्बि आंलंनि मोनसे थिग बेबायदिनो मोनसे परिस्थितिजोंहाय बिथांमोनाबो मोगा मोगि जादोंमोन बावैसो सम सिगां दा जोंनिखौ जोङो रायलायनो थाङोब्ला गभर्नमेन्टआ एक्चुअलि रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनो थांखि दं ना गैया रायजो राजाया दिनै गभर्नमेन्टनि सायाव जाखिनि खोथा बिथांमोना जे फोथायनाय बिश्वास आसा लाखियो दा नैबेखौहाय गभर्नमेन्टआ रायजो राजानि थाखाय रायजो राजानि हितआव बे खोथाखौ स्पष्ट खालामगोन ना खालामा जिहेतु जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि बाथ्राखौ जोङो दिनै थोंजोङै बुंनो थाङोब्ला बेवहाय मेन रल प्ले खालामदों जोंनि माहारियारि आफादनि मानव गेदेर आफादगिरि बिथाङाबो बावैसो सम सिगां जि जायगायावहाय थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसनगोन बा गायसननाय जागोन बेखौ नायगिदिंहैदों होननानै बुंदों दा बेवहाय जों मा नुलायखो नैबेनि ससे भिडिअ नोंथांमोना दिन्थिनो आखायाव लाग्रोबाय नानै 820 निफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्चार होनानै थांदों दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस खालामनो सानदों नामा बीजेपी सरकार को प्रमोद बर' को आदानि कम्पानि जोंनो नाङा स' नोंथांमोना स्पष्ट नुनो हायो जे बावैसो सम सिगां दिपेन बर' आदा सार बिथाङा बै ओनसोलावहाय नायगिदिंहैदों दा बेनि अजदखौ लाबोदों रायजो राजाफोरा जे बिथाङा दिनै रायजो राजानि सेन्टिमेन्ट रायजो राजानि थाखाय दिनै खोथा बुंगोन ना गभर्नमेन्टनि जानानै खोथा बुंगोन दा खोथाया बेनो स्पष्ट जे दिनै रायजो राजाया जुदि माबा मोनसे अभियोग लाबोदों बा अबजेक्सन होदों जे बेहाय जोंनि जिथु
एनसेस्टर लेन्ड होननानै बुंनांगोन जोंनि आबै आबौ आयंमोननि गोदो गोदायनिफ्रायनो बे हानि थाखायनो हिस्टरिकेलि जों जुदि बुंनो थाङोब्ला जे जोङो दिनै बिटिसि बिटिआरखौहाय ओरैनो मोनाखै स्पष्ट खोथा जोङो बे हानि थाखायनो जों दिनै नांदोंमोन आरो बेबो सैथो जे दिनै हाजोंल' जोङो थांनानै थानो हानाय नङा बाट जोंहा रोदा बे हाजोंनो गोबां रिलेसन दङ हाजोंनो जोंनि सेन्टिमेन्ट जोंनि हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा दङ जिहेतु कम्पेनसेसन होगोन होननानै बिथाङा बुंदों आङो दिपेन बर' सारनि खोथाखौ दोनथ'बाय बिथाङा सोरनि मेडिएटर सोरनि मा जानानै खामानि मावगासिनो दं बे उननि बाथ्रा किन्तु स्पष्ट दिनै जोङो पिक्चारखौ नुगासिनो दङ जे जों मोनसे समाव जोङो जि खोथाखौ रायलायबाय थादोंमोन जि खोथाखौ जोङो सानदोंमोन जे बेबायदि जानाङामोन दिनैनि समावहाय दिनै बिथाङा पार्सनेलि आं इन्डिभिजुवेलि बिथांखौ बुंनो सानो आफादखौ आं एखौ बुंनो सानाखै दिनै इन्डिभिजुवेलि बिथाङा किन्तु आफादखौहाय एसे दागो फोनांनाय बायदि नुयो जिहेतु बे आंनि अपिनियन नङा जिहेतु रायजो राजाफ्रा दिनै गोबांथार मिडिया बाइट्सफोराव जोङो नुयो ससियेल मिडियानि थ्रुयै जों नुयो प्रेक्टिकेलि जों ग्राउन्डआव नुयो रायजो राजाफोरा दिनै माहारियारि आफादनि सायावहाय गोबां बाथ्रा बुंसोलायनाया दिनै सोमजिदों दा आखाइ थाइसेजों आखाइ खबनो हाया आखाइ फारनैया लोगो नांबासो आखाइ खबनायनि रिंखांनायखौ जों खोनागोन दिनै बिथाङा निश्चय माबा मोनसे गोरोन्थि मावदों जायनि थाखाय बिथांनि फारसे खोथाया ओंखारसोलायदों दा जोङो कन्टेन्ट लाबोदों जों बे खोथाखौ स्पष्ट खालामनो लुगैयो रायजो राजा नोंथांमोननि कमेन्ट्सनि गेजेरजों जे दिनै मिडियाया सोंदों प्रमद बर' बिथांनाव दिनै मिडिया सोंनो गोनां बाध्य जादों जिहेतु रायजो राजाफोरा नैबेनि फारसे अबजेक्सन लाबोदों जुदि थारैनो रायजो राजाफोरनि मुलाम्फा दंमारो अब्ला बिथांमोना बे खोथाखौहाय मिडियानि गेजेरजों फोसावग्रोनांगौमोन दिनै बिथांमोना सोरखौबा मेडिएटर बानायनानै बिथांनि इमेजखौ लानानै बिथांनि अर्गेनाइजेसनखौ इउज खालामनानै रायजो राजानि गेजेरावहाय दैथायहरो मा रेसपन्स फैयो होननानै बिथांमोना टेस्ट नायदोंमोन नामा ना मोनसे सिम्पेथि हिसाबै बिथांमोना दैथायहरनानै बेनिफ्राय क्रेडिट लानो सानदोंमोन नामा दिनै बेनिखायनो गोबां खोथा बेफोरबायदि ओंखारदों आरो बे दिनै मिडियानि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा मा बुंनायमोन एक्चुअलि बे खोथाखौ एसे जोङो दसे मोनसे ससे क्लिपखौ नोजोर होनि बेनि उनाव माखासे खोथाखौ आं सावरायबावगोन না মোৰ কথাটো না আপুনি কওকচোন আপুনি ইমান লাউডলি যুৱ ল'ৰা হিচাপে আমি বিচাৰিম ইণ্ডাষ্ট্ৰী হয় কিন্তু আমি এইটো নিবিচাৰো যে কাৰোবাৰ ভূমি জবৰদস্তি লোৱা কাৰো 1 বিঘা ভূমিও জবৰদস্তি নলা হ'ব তাত ভূমিৰ কাৰণ আমাৰ ভূমিয়ে নাছিলে আমি ভূমি দিবলৈহে গৈ আছো গতিকে যিটো কাম আপুনিও বিচাৰে এই কামটো আপুনি ইমান লাউডলি কোৱাৰ কোনো দৰকাৰ নাই যদি আপুনি নিবিচাৰে যদি আপুনি ৰাজপথত ওলাই আহক আপুনি বিচাৰে তো আপুনি যিটো কাম বিচাৰে এইটো পজিটিভলি আপুনি ক'ব লাগিব কথাটো এনে আৰু জুই লগাই ফুৰাটোতো ঠিক নহয় এই আন্দোলনটো কোনে নেতৃত্ব দিছে ইয়াত সদায় প্ৰমিলা ৰাণী ব্ৰহ্ম বাইদেউ আহি আছে ইয়াত দাউৰা দেশৰেপ নাৰ্জাৰী আহি আছে দাউৰা দেশৰেপ নাৰ্জাৰী ইয়াত কোন আছে প্ৰমিলা বাইদেউৰ ইয়াত কোন আছে তেখেতসকলে আহি পেলাই য'ত ইয়াতে প্ৰায় 8,000ৰ পৰা 10,000 মানুহ চাকৰি পাব প্ৰমিলা ৰাণী বাইদেৱে নিজৰ আৰু ল'ৰা ছোৱালীৰ চাকৰিৰ কথা নাই আৰু তেখেতেতো বহুত ওপৰত গুচি গ'ল গতিকে আজি আহি থকা প্ৰজন্মৰ কাৰণে কি হ'ব এই অঞ্চলৰ পৰা যে বহুত মানুহ গুজৰাট হাৰিয়ানাৰ হাজিৰা কৰিবলৈ গৈছে এই অঞ্চলৰ কোনবা যে মহিলা বেলেগত কাম কৰিবলৈ গৈছে তেখেতসকলৰ কাৰণে সংস্থাপন লাগিবনে নাই रायजो नोंथांमोना नुबाय जे मिडिया पार्सना सोंनाय लोगो लोगो पर्टेल मिडिया बा जिखुनु बिथाङा बुंदों जे बेवहाय ओनसोलाव जों माबा मोनसे मोजां लाबोनो थाखाय नाजानायावहाय बा रायजो राजाफोरनि थाखायनो बे जिनिसखौ जोङो लाबोदोंब्ला बेवहाय नोंहा बुंनो गोनां सोर ना दा आं बे बिषयखौ लानानै आङो बिथांनि बुंनायाबो सैथो नंखाय बेखौ बुंनो सानाखै किन्तु बिथाङा एक्चुअली मा फोरमायनो सानदों दिनै बिथाङा आरो फंसे बाथ्रा बुंबावदों जे दिनै बेवहाय आन्दोलन खालामनायावहाय सोर जड़ित दङ प्रमिला रानी बायद'नि मुं मख'दों
दावराव देख्रेब नार्जारि आयं बिथांमोननि मुं मख'दों माने स्पष्ट जे बिथाङाबो दिनै बबेबा एंगेलजों बे प्रजेक्टखौ लन्च खालामनानै जितु इलेक्शननि सम एन्ड बिराद गिदिर मोनसे पेकेजबो अफार फैनो हागौ जितु बेजोंहाय आरो जब अपरचुनिटि होनाय लोगो लोगो हयथ' बिथाङा सानदों रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्ट सिम्पेथिखौहाय आङो नैबेनो मोनसे गल्डेन अपरचुनिटि हिसाबै बिथाङा हयथ' बेखौ लादों खिन्थु खोथाया बिदि जानाङामोन एक्चुअलि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय लोगो लोगो बा जोङो हानि थाखायनो जोङो एथ' गोलाव सम आन्दलन खालामबोनाय जेनेबा हारि मोनसे गोबां नेवसि जाबाय गोबां सोंखारि जाबाय बखि जाबाय बुंजाबाय जिउ खहा जालांबाय बेनि थाखाय दा आं बेफोरखौ बेवहाय सन्देरनो लुगैयाखै जिखुनु थार्मेल पावार प्रजेक्टआ जोंनि थाखाय गोनांथि नङा बेखौ आं बुङाखै गोनांथि बाट इनफरमेशना सिगांग्रो क्लियार जानांगौमोन नैबेसो पइन्टआ दिनै बासबारि ओनसोल पर्बतजरा एरियानि रायजो राजाफ्रा जुदि बेनि सायाव अबजेक्सन दंमारोब्ला बेखौहाय जुदि लिड लानो सोरबा सानैसो लिडारफ्रा थांदोंब्ला बे गोरोन्थि दं नामा दिनै बिथांमोना दिनै बेहाय बबेबा पार्टिनि जानानैथ' थाङाखै रायजो राजाफोरनि हितआव दिनै थांदों माने खोथाया ओरैबायदि जाबाय बिथाङा दिनै सोरखौबा दैथायहरोब्ला बेवहाय माने बिथांनि नोजोराव बिथांमोना राइट नाथाय बै एखे सिटुएशनावनो जुदि गुबुना थांनानै बेखौ खौरां लाहैयोब्ला बे रं दिनै अबजेक्शना रायजो राजाफ्रा दैखांदोंब्ला बेवहाय सोरनिबा एक्जिस्टेन्टआव जादों होननानै बिथाङा बे खोथाखौहाय पइन्टआव लाबोदों बे खोथाखौ बिथाङा दिनै मोनसे पलिटिकेल बेनिफिट होननानै बुंनो सानदोंब्ला दिनै बिथाङाबो बे मुहुर्त समावहाय प्रपार मोनसे सार्भे प्रपार मोनसे डाटा लायालाबासिनो रायजो राजाफ्रा जितु अभिजुग दैखांदों कम्पेनसेसन मोननायजोंल' दिनै जोंनि जेंनाया सुस्रांजानाय नङा फैसाया फैगोन थांगोन नाथाय नोंनि हाया अरायथा आरो हा गैयाब्ला बिथा गैयाब्ला दिनै नोंथांनि अस्तित्वआनो गैया नैबे खोथाखौ जोङो बयबो मोनथिखायो आरो मोनथिनांगोन जितु बेवहाय सानैसो दिनै कम्पेनसेसननि थाखाय जि मोनसे नोंथांनि सना बायदि जिनिसखौहाय दिनै गरनैसो थाखानि थाखाय जुदि हगारनानै होयोब्ला बा बेवहाय गभर्नमेन्टआ दिनै गावनि बेनिफिटनि थाखाय जाखिनि खहा जागोन बा नेमखान्थिनि गेजेरजों जागोन ना जाया बेनि साइड इफेक्ट्स माखासे खोथाखौहाय स्पष्टयै क्लियार खालामनाय होग्रोनांगौ जाहाथे आं रायजो राजा नोंथांमोना नैबेनि रायजो राजा बयबो नैबेनि फारसे फुल नलेज मोननांगौ जितु इन्ट्र' भिडिअ आं नोंथांमोननो देखायदोंमोन कार्बि आंलंआवबो बे एखे सिटुएसन जादों नाथाय बेवहाय मोनसे एवेयारनेस प्रग्राम बिथांमोना अर्गानाइज खालामदों दा बेफोरबायदि जुदि जोंनि गभर्नमेन्टआ इनिशियेटिभ लानानै बे खामानिखौ मावग्रोनाय मोनबा हयथ' एसेबांखिनि जेंनाया दिनै नुजाथिनाय नङामोन जितु गभर्नमेन्टनि इन्टेनसना क्लियारलि माने क्लियार काट माने बे सियर एन्ड सार्टेनलि माने बिथांमोना बे जिनिसखौहाय मावफुंथारनायनि लामायावहाय बा बिथांमोनाव स्टेटनि फारसे माबा मोनसे प्रेसार दङ थारैनो माबा मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय प्रेसार दङ बा बेवहाय मोनसे गल्डेन अपरचुनिटि आं जितु अलरेडि मेनसन खालामबाय जे थार्मेल पावार प्लान्ट बा बे प्रजेक्टखौ गायसननाय लोगो लोगो जब अपरचुनिटिया रायजो राजाफोरनि थाखाय जे बिथाङा बुंदों बे ललिपप बाखि गल्डेन पेकेज मोनगोन गभर्नमेन्टआ बर्थमान बेनिखायनो टार्म्स जोबैनि सिगां बिथाङा बे खामानिखौ मावलांनो लुबैदों जाहाथे पकेटआ गरम जालाङो नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे जब अपरचुनिटिखौ रायजो राजाया मोनगोन ना मोना बेनि गेरेन्थि गैया खिन्थु गभर्नमेन्टआ दिनै गभर्नमेन्टनि जानानै दिनै जाय बिथांमोना बे खामानिखौ इनिशियेटिभ लानानै एडभान्समेन्ट खालामदों बिथांमोना थारैनो बेजोंहाय फुल क्रेडिट मोनगोन बिथांमोननि लाइफआ जोबोद स्टेबल जागोन बे खिन्थु 100% ग्यारेन्टिड खिन्थु रायजो राजा नोंथांमोननि जि अभिजुग नोंथांमोननि जि अबजेक्सन बेयो गभर्नमेन्टआ खोनासंगोनखौ नुहुराखै जिहेतु बिथांमोना अलरेडि इन्टेन्सनेलि बेखौ
मोनसे थिरांथा लाखाबाय बेखौ थिग खालामखाबाय जे बिथांमोना बेवहाय गायसनगोन माने गायसनगोन आरो बाखि फर्मेलिटिस बिथांमोना ओरैनो बेखौ बोरैहाय खालामगोन खालामा मोनथिया खिन्थु बिथांमोना बेखौ शाटार डाउन खालामसिगोन नोंथांमोननि जि रायजो राजाफोरनि जि आवाज दैखांनाय बेयो गादबजागोन नेवसिगारजागोन बाखि बेनि साइड इफेक्ट्सआ मा बेखौ आं अलरेडि मोनसे भिडिअबो मेनसन खालामखाबाय नोंथांमोना बेखौ चेक इन खालामनो हागोन आरो नोंथांमोना इन्टारनेटआव सार्च खालामनो हागोन आरो लेन्ड एक्विजिशननि माखासे रुल्सफोर दङ नैबेनि फारसेबो नोंथांमोना नलेज लानो हागोन गासिबो मोनसे भिडिअ फोरमायजोबनो हानायाबो इम्पसिबल स' बेनोमोन नोंथांमोना बाखि मा सानो दिनै पलिटिकेल बेनिफिटखौ सोर लानो थांगासिनो दङ बे थार्मेल पावार प्लान्टनि बा बेनि प्रजेक्टनि थ्रुयै बे स्पस्ट नुगासिनो दं दा नंखायनो बिथाङा दिनै सोरबा इनिशियेटिभ लानानै रायजो राजाफोरनि थाखाय खोथा बुंनायाव जुदि बिथांमोना अबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि मोनसे स्ट्रेटेजि पलिसि होननानै बुंनो सानदोंब्ला बे नंखाय एक्चुअलि बे रायजो राजाफोरनि माबा नङा माबा मोनसे खहा दङ कम्पेनसेसना मोनगोन माबा मोनसे प्रजेक्ट बहायबा कम्पेनसेसन मोननांगौ बे अधिकार नोंथांमोननि रायजो राजाफोरनि मोन्थाय खिन्थु जा जिनिसखौ नोंथांमोना गोमानो थांगासिनो दङ बे कम्पेनसेसनजों बे फुलफिल जानाय नङा नोंथाङा नंगौ बर्तमाननि समावहाय कम्पेनसेसन मोननायाव साननैसो गोजोनगोन नाथाय मोनखांनायनि उनाव लुबैब्लाबो गाबख्रावबाबो खहा जाब्लाबो बेनि इम्पेक्टआ जेब्ला नोंथांमोना नुगोन अब्ला नोंथांमोना बे खोथाखौ होसिख्रावबाबो खुनु लाब जानाय नङा सम थासेयाव जुदि बेखौ थिग खालामाबा खिन्थु उनावहाय बेखौ आरो फोसाबनो हानाया इम्पसिबल बाखि रोंखा राखा बयबो रायजो नोंथांमोना बुजिखायो आरो स्पेसियेलि पर्बतजरा ओनसोलनि बा जि जायगायाव थार्मेल पावार प्लान्टखौहाय बसायगोन बै ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव बाखि लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय